रावबो फैलाथ'वाखै नामा? लोगोफोर कमेन्ट खालामदो दे दाने। नेटानो ओरैबायदि प्रब्लेम ना, ओरैबायदि दंफां गोजौआवसो गाखोबाय आङो नै लाइभ होनोनो नै नायदो नै। आंना न'आवहाय फांसे दंफां दंखायो आरोना बुहुत गिदिर। दा बे दंफां गोजौआवसो गाखोबाय आङो नै लाइभ होनो। ओमफ्राय दा माबायदि मोनखो माबायदि नुखो एसे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर। ओरैबायदि दंफां गोजौआवसो गाखोखाबाय आङो। थेट बायसान्स गोग्लैजानोबो गिलाय लाङांगौलै लेवरा रखरा। होदस आयौ आयौ आयौ। मानोथो होमबालाय नेट नाङालै लोगोफोर। दे धामाखा। दिबत बर'। ओइलै नों आं बान्दरलै दंफां गोजौआवसो दङ नै लाइभ होनो फाग्लासो। मानो होनना बुङोब्ला नेटानो नाङा न'आवहाय। दा बेखायनो दंफां गोजौआवसो गाखोबाय आङो। दामाखा कमेन्ट खालामनो हागोन दे दानिया। ओरै गोलाय जानोबो गिलाय लाङांगौलै फाग्लासो साइदुङाबो उल्था जादोंना। जा मोदानबाय आरोना। ओमफ्राय दाना एस बि प्रडाक्टआ मा होनदों आमथेखायाव मा होनदों क्रिकेट टुरनामेन्ट जागासिनो ब्र'। भिडिअ लाबोलाय। मैयासो थांदोंमोन आं आमथेखायाव ब्र'। ओमफ्राय थांजागौमोन थांजानाया र' दा नायनि आं लोगो सासेया अबावबा लिंहरदोंलै आंखौ। दा अबाव लिंलाङोथाय बियो। ओमफ्राय दा नायनि आरोना होद गारलुं जानोबो गिलायलाङोलां। दंफां गोजौआवसोलै ओरैबायदि दंफां गोजौआवसो नेट नाङाना बेखायनो दंफांआवसो गाखोबाय आङो नै फाग्लाखा। आथांगो बिथांगो गोजौआवसो दंखायो आङो। मानसिफ्रासो नुहुरला मिनिथारलाय लाङोसै आंखौ। दाना कमेन्ट खालामनो हागोन दे। गाहायावबाथाय टावारानो नाङा फाग्लासो। ओरैबायदि लाइभ होगौ सानो आङो ओमफ्राय नेट प्रब्लेमनि थाखायनो आं होनोनो हाया आरोना। फाग्ला दा गाखोनासो नांबाय नै एसे। ओमफ्राय दंफाङाव गाखोनानै होयोब्ला एसे नांसिनो आरो मानो होनबा टावार पस्टआलाय खाथियावनो। थेवबो बे खावा सांखोनो बोरैबा फिदिंना हरदों ना मादोंथाय। जोंनाव नांफैया आरो आवगोल एसे बिराद मोजां नांफैयोमोन ओमफ्राय दा नांला आरोना। दा बेखायनो प्रब्लेम आरोखि आंना नेटनि थाखायनो। नोंथांमोनजों लाइभआव थागौ सानो ओमफ्राय बेबायदि नेट प्रब्लेमनि थाखायनो लाइभ होनाय जाया आरोना। दा बेखायनो आरो ओमफ्राय आरायान बसुमतारिया मा होनदों मिनि हरबाय आरोना। ओमफ्राय दा दंफांसो गाखोना दंखायो नालाय आङो नै। नोंथांमोना ओंखाय साननो हागौ नै नायबानो जाबाय गाहायाव हनै बब नायदो नै। हौस ओरैबायदि गोजौआवसो नै ओमफ्राय दंफां गोजौआवसो गाखोनानै लाइभ होखाबाय। ओमफ्राय दंफाङा दा लानथिखि आरो बिलाइ गोलायजोब्बाय। ओमफ्राय फुरा बिबार बारो आरोना बे दंफाङा ओंखायनो दानफायाखै आङो। ओमफ्राय साया लानोबो मोजांथार दा बेखायनो आरोना। ओमफ्राय मा होनदों नै दिबत बर'आ मा होनदों नै बेवाइया मिनिगासिनो नै मिनिखागोन। आं नोगोद जोङो दे मानो होनना बुङोब्ला टावारनि प्रब्लेम ना ओमफ्राय खाथियावब्लाबो टावारा नांफैया दा बेखायनो दंफाङावसो गाखोबाय आङो। दानोसै लाइफआव थाबा गाहायाव मानसिया बुरजा बुरजा फैबाय लाइफआवहाय ओमफ्राय माबायानो जाया आरोना नेटानो जाया दा बेखायनो दंफाङावसो गाखोबाय आङो नै दंफाङाव गाखोनानै लाइभ होबाय आङो फाग्ला फाग्लानो। एकदम फेसबुक इउटुब खेंबाबो गरम गरमल' नुयोना भिडिअखौनो माबा भाइरालनो मानो सासे जाखांला सासे ग्रोब सासे जाखांला सासे ग्रोब बिदिल' नुयो आरोना। दा बेखायनो मालायनि भिडिअफ्रावखौलाय मा नायबाय थानाय होननानैहाय लाइभ होनोसै आं साननानै जिरायबाय गाहायाव। ओमफ्राय दाना लाइभआनो होजाया आरोना टावारानो नाङा फाग्लासो। दा बेखायनो रागा जोंना दंफां गोजौआवसो गाखोबाय आङो नै। टावार पस्टआलाय गाहायावनो थेवबो मानो नांफैयाथाय फाग्लासो। कमेन्ट खालामदो दाफा थाबनो बयबो ओमफ्राय चेनेला गोदानब्ला लागायना हो।
बै सोमब्रोमब्रोम गोसोम नुयोना सिगांथ' गोजामोन साफाख्राब खालामना होबानो जाबाय आरो दा माबाफोर कमेन्ट खालामनो गोसो खालामफिननानै हो आरोना ओमफ्राय आं कमेन्ट फरायगासिनो फरायसिगोन ओमफ्राय दाना मन्दा नार्जारिया मा होनदों टेम्प होनदों मा जाखोलै टेम्प माने बायालै गोराथार फाग्लासो दंफाङा ओमफ्राय ट्रि हाउस बानायबावगोन बे दंफांखौ एसे देरबावथों माने गोजौआवहाय लाइट होग्रा बानायनोसै आङो गोजौआवहाय ट्रि हाउस आरो ट्रि हाउस बानायाबाबो बेबायदि मोजां बानायगोन आङो बानायगासिनो एसे उनावहाय ओमफ्राय लुइस इस्लारिया मा होनदों ओइ बा नों बेंथल फैयाखै ना माबा गैयालै बानानै दा थांगोन दाहाय लोगोआ आंना दा थांगोन आङो ब्रादार लोगो लाबानो जाबाय ब्रादार दनजितआ लिंदों मथा मथि दा थांबाय बे ओंखाम ओमफ्राय थांगोन आरो दा दसेनि उनाव थांगोन आरो ओमफ्राय दे कमेन्ट खालाम दे लोगो ओरैबायदि गोसो जाखादों आं मोनजोंहाय कमेन्ट रिप्लाइ खालामलायनो ओमफ्राय आं मालायफोरबायदि खायफा बायदिया कमेन्टखौ नायाना गोथावल' बुंलाङो आं कमेन्टखौ फरायलांजोबगोन आरोना सोर सोर कमेन्ट खालामो बबेनिफ्राय ओमफ्राय मा होनदोंथाय मोनसिं नार्जारिया मा होनदों गोलैगोनलै आदा गोग्लैखागोन नायलाय नै बेसेबांबा गोजौसोखा नै फाग्लासो नै थोद बिनिफ्राय गोलैनांगौबा बेगेंबो मोननाय नङालै बिदिबा मावखासेयावनो दंफां गाखोनो हाखाला ओमफ्राय उफाय गैयालै ब्र आंना दंफां गाखोआब्ला नेटआ नांला ओंखायनो दंफांआवसो गाखोनानै लाइभ होबाय आङो नै फाग्ला फाग्लानो होद मानसिफोर फैगौलै हनै एसे लाजिलाय लाङोबोलै थाराना लाइभ होदों लाइभ मिनिलांबायलै उफाय गैया ना आङो ओमफ्राय दा गोसोबादि कमेन्ट खालामनो हागोन आरोखि नोंखौ आं मोजां मोनो नाय जाबायलै आयु रलै गादलुन जानो गिलायलाङो लोगोफोर कमेन्ट खालामदो दे दाफा थाबनो ओमफ्राय कमेन्टखौ फरायनि मा होनदों नै माबाया होनदों नै हिर'सो होननाया 91 20आ मा होनदों हेल' आदा होनदों नै आङो दङ जाहैबाय दंफां गोजौआव मानो होन दंफां गोजौआव दं होनना बुङोब्ला नेट नाङा आंना नेट प्रब्लेम बिनि थाखायनो आं दंफां गोजौआव दं आरोना ओमफ्राय टावार पस्टआलाय खाथियावनो थेवबो ओमफ्राय लाइभ होयोब्ला मानो नांफैया ओरैबायदि दुखुनांथाव आरोखि दा बेखायनो जोंनानै दंफां गोजौआवसो गाखोदों आङो नै ओरैबायदि आथांगो बिथांगो गोजौआव ओमफ्राय बे दंफांखौ आङो लाइभ होग्रा बानायगोन आरोना ट्रि हाउस जि जायगायाव आं गसंनानै दं दंफां बाथाम दं बे जायगायावनो आं होगोन आरोखि ट्रि हाउस बानायगोन ओमफ्राय दा कमेन्टखौ नायनोसैलाय ना दिबत बर'आ मा होनदों नै लंफें नुहुरबाय हनै मा होनदोंनो गोरनोखौ ए लंपेन्ट गिजिजों नुहुरबाय हनै होनदों नै आंनिया बिदि नङालै बागे बिदि बानायलाबायनो बायो आं भिडिअफोरखौ लंपेन्ट गिजिनो मा गिजि थावेल गिजिनो माबानो 10,000नो 12,000नो आं बिदि बानायलाबायनो बायोलै दा बिदिल' नुयो मबाइल खेबानो मा होनबावनाय दे ओरैबायदि दुखुनांथाव मानो होनना बुङोब्ला सोरबा बायदिना फेमिलि लानानै नायो मायो ओमफ्राय बांसिन न'खरनि बिमा बिफानि मबाइलफोरखौ उन्दै गथ'फोरबो दैयो माबेबा समावहाय थुफ्लाङो नायो ओरैबायदि लाजिथाव आरोखि ना दा बुंनो थाङोब्ला माथो खालामबावनो दा माखासे बेफोरबायदि मबाइलफोरखौनो इउस खालामनोनो लाजिथाव जालायलांसै आरोखि सिगांहाय जोङो नुयोमोन गुबुन माबाफोरखौहायसो नुयोमोन आरोना जों उन्दै उन्दैयावहाय ओमफ्राय दाना जोंनि बर' लेंगुवेजजोंनो खोनासंथाव जायिफोरखौनो जों मबाइलफ्रावनो खोनानो मोनसै आरोखि ना लाजिथावथावनो दा ओरैबायदि गावखौनो गाव एसेफोरबो स्टाडि खालामा मा होनबावनो आरोना मालायफोरखौबो दा बेबायदि आरोखि बेखायनो गावबा गावनि सायाव आरोना साबधानफ्रा बयबो दा कमेन्ट खालामनो हागोन दे ओमफ्राय मा होनदोंनो लुइस इस्लारिया ओइ बे मा होनदोंनो बेंग्लाबो फैदों ए बेंग्लाया थांथोंलै सोर सोर थाङो ब्र' गावबागाव थांनायफ्राबो दा नायनि आं बेंथलाव मा प्रग्राम जादों ना माबा जादों ना मा बेंथल पेरेसनि सभा ना मा ब्र' कमेन्ट खालामहरदो दे दा नायनि आं र' लोगोआ लिंदोंमोन आंना ओमफ्राय टटेल बयसआ मा होनदों नै हाय फेमिलि होनदों नै आं दंफां गोजौआवसोलै ब्र' नै नायनानै लाखा नै ओरैबायदि दंफां गोजौआवसो गाखोना आं लाइभ होदों फाग्ला फाग्लानो नोंङाला नाङाना
नेट प्रब्लेम जाबाय थायो आंना दा बेखायनो आङो दंफां गोजौ गाखोनानै लाइभ होबाय आरो नै ओरैबायदि नायनानै लाबानो जाबाय नै दंफांखौ गोबानानै लानांखादों नो दा बिदि नङाब्लानो आंना लाइभ होजाया दा दंफाङाव गाखोदों जाबाय नालाय दा बेखायनो टावारा नांलायथिदों आरोखि ना हाइ फाइनो नै फाग्ला फाग्लानो दा दंफाङाव गाखोनायखायसो नांदों नङाब्लाथ' नाङामोन आरोना दा कमेन्ट खालामनो हागोन दे ओरैबायदि साइदुं गोसा थोद मोदानोसैलै बा बा दे लोगोफोर ओमफ्राय मा खबर बबेनिफ्राय लाइकबो होना हो गोसोबा ओमफ्राय कमेन्टबो खालामनानै हो बुरजा दंथारो नै मानसिफ्रा ओमफ्राय कमेन्ट खालामाखै आरो फ्रायनो नायदोंल' ओमफ्राय माबोरै दंलायो बबेनिफ्राय नायदों दसे लाइभआव थानोसै बास नोंथांमोनजोंहाय रायज्लायनो गोसो जाथारदों मा ओंख्रि जालाखो जोंनाथ' दिनै ओंख्रिया आलु कफि ना बाथोनसोमोन दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय होद लंपेन्टआबो बोखोनांगौ जालाय लाङोलै माथो बुलांनोसो नागिरो माथो लंपेन्ट गानबाबो थोद आं फाग्लासो आयु मैला नांजोब्बाय नै फाग्लालै लंपेन्ट गिजि होननानैसो जालाय लाङोसै माथो दा लोगोफोर मारै दंलायो ओमफ्राय रावबो कमेन्ट खालामथाराखै माथो एसे कमेन्ट खालामदो दे बोरैबा जिरायनानै थाबाबो बोरैबा हमद्लुनानै गोग्लैजानो गिलायलाङोलै आं दंफां गाखोफेरिखाय मोदोम मावलायलायसै आरोना सिगां उन्दै समावसो गाखोयोमोन दंफांखौ ओरैबायदि गाखोनो हाला बायोमोन ओमफ्राय दा एसे मोदोम लिरनाय मोनसै आरोना ओमफ्राय दंफां गोजौआव गाखोनो हाला आरो दा बेबायदि आरो बेंथलाव फादार फसंदों अ आस्सा नुखादों आं नुनायालाय जों गामिनिफ्राय सासे दङना फादार जाहैनाय जरस होननाय दा बिथाङाबो फादाराव थाबाय फादार जाहैबाय बिसिबांबा सनाव फादार फसंजादोंमोन बियो गामियावनो दा बिथाङाबो माबा गावनि फेसबुकहाय हगारनाय नुदोंमोन आं दहाय लाइक हरखांबाय आङो बिनि फेसआव हगारनाय नुदोंमोन आङो फादार फसंनाय आरोना दा बेखायनो ओमफ्राय लोगोफोर माबोरै दंला दे मानसिफ्रा मिनिलाबाय हरलाबायगासिनोलै आंखौ लामाथिंजाय थाङो हम बुहुद मानसिफोर दंना बे लामा खाथियावनो आंना लामा सेरावना न'आ ओरैबो लामा टार्निं पइन्टआवनोखा ओमफ्राय खाथियावनो ओरैबायदि सुमलि बिफां गिदिर दंखायो नै बै नुनायाव हनै ओरैबायदि गिदिर गोजौखा बे सुमलि बिफाङा बेनो जोंना पस्ट बायदि जानानै दं आरोना आंना फिसाजोआ फैना मिनि हरगासिनो हनै आं दंफाङावसो गाखोनानै लाइभ होदों मामि है न' सिङावनो दां बाबुआलाय ओमफ्राय साइकेला गायाखै मानो ओइ मय थांलाबायनो नागिरदों हाग्रा ला बैग्रिखौहाय आबाद हो दालाय गायनाङा महाय बैग्रि लायनो आरो बावलाय महाय हाग्रा बंग्रा लाया दालाय मा खालामनाय आरो बैग्रि दालाय ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो लोगोफोर मारै दंलायो माब्रै गैलाया दसे रायज्लायनोसै टावाराथ' प्रब्लेम जायाखै होनदां मोजां नुहैदोंना नुहैयाखै जाखो पिकचारफ्रा नोंथांमोनासो मिथिसिगोन आरोना दा दंफाङाव गाखोनानै लाइभ होबाय दा मोनायावबो बेयावनो गाखोनानै लाइभ होगोन आं खोमसिबाबो माबाखौहाय मोनसे लाइभ टर्स लाइट दं टर्स लाइटखौ गोजौआव सावनोसै ओमफ्राय आङो लाइभ होनोसै आरोना ओमफ्राय सोरबा गोदान फैदों जानांगौ आङो बबाव दङ होनना बुङोब्ला दंफां गोजौआवसो दङ दै लाइभ होदों नै दंफाङाव गाखोआबानो टावारानो नांनो नागिरा आरोना दा बेखायनो आङो दंफां गोजौआव दङ नोंथांमोनजोंहाय लाइभआवहाय दसे नुजानो होननानै ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन दे गोसोबायदि कमेन्ट खालामनो हागोन दा बेखायनो आरोखि ना गिर्जा गबाय दे दे दाना कमेन्ट खालामदो लोगोफोर बैनि लामाया जोंना बेयावनो हनै नै ओइनो लामा आरोना जोंनि हनै साखाथियावनो बे गुफुर नुहुरनाया लामा दा बेजों गोबां मानसिफोर थांलाय फैलाय खालामो आरो ओमफ्राय दंफां गोजौआव थानायनि नालाय दा बयबो नुहुरो आरो मिनिहरो मानसिफ्रा थांजोबलायबाय माथो मानसिफ्रालाय दंबायो साब्रै मथा मथि 20 मिनिटसो थागोन आङो दे लाइभआवहाय बारा गोबाव थानाय नङा दा बेखायनो नोंथांमोना जायफ्रा फैयो कमेन्ट खालामनो हागोन आरो गोसोबायदि
कमेन्ट खालामनानै आरामसे लाइक होनो गोसोबा लाइकबो होनो हागोन आरोखि। ओमफ्राय ओरै दङ नै गय बागान ग्रिम ग्रिम आरोना, ओरै गय जाजोब्बायनो। आंना ओरैहाय गय गायबावनांगौ दङ नै, ओरै गायबाय, ओरैहाय बै सोनाबथिंजाय गायनांगौ दंबावो हनै। माखासेया गिदिर गिदिर जाबाय, ओमफ्राय माखासेया थैलाबायबायना, ओरै फिसा गायबावबाय आङो नै आरोखि ना, ओरैहाय बिदि आरो गायगासिनो आङो दासो। मा? ओरैबो गायबाय नै फिसा फिसानो गायबावनांगौ, नै बेखौबो गायगोन आं। दाख्लैहाय सावना होदों आरो आं, ओमफ्राय नै ओरैहाय दङ नै गायगोन बेखौबो, ओरै गायलांजोबगोन, ओरैहाय फुरा गय होजोबगोन। ओरै सेर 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 ओरैहाय गोबाङैनो दंबावो गायनांगौ, ओरैहायनो ओरैहाय फुरा गायनांगौ दङ आरोना, बेबायदि आरोखि। ओइथिंजायबो गायनांगौ दंबावो गय, फुरा गय होजोबनोसै आङो। मथा मथि हाखौ ओरैनो दोनजाया, दा बेखायनो गय गायनांगौ आरोखि। गय गायब्लासो माबा जासिगोन आरो। ओमफ्राय माथो रावबो कमेन्ट खालामथाराखिसै लोगोफोर। इन्टारेस्ट मोनलायलाङा माथो कमेन्ट खालामाबा, दोननोसैसो नामा लाइभखौनो। मथा मथि दसे थाबावनोसै आङो लाइभखौ, ओमफ्राय दोननोसै आरो। ओमफ्राय खबर सबर माबोरै दंलायो लोगोफोर? ओमफ्राय एबि रेबि होनो हाय आदा होनदोंनो, हाय ब्रादार आबि रुयि। आङो दायो दङ जाहैबाय दंफां गोजौआवसो नै नोंथांमोनजों लाइभ रायज्लायनो थाखाय। ओमफ्राय दंफां गोजौआव गाखोआबा टावारखौनो मोननो नागिरा, दा बेखायनो आङो दंफां गोजौआव दङ गाखोनानै। दा नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरो, जायफोरा कमेन्ट खालामनो गोसो, दा बेबायदि आरोखि ना। बेयाव जिरायजागोन नामा जिरायनो सानो, ओमफ्राय मोदोमबो मावोना गाखोनानैहाय, बोरैबा बायसान्स गादलुनबायबा। रदै आं एसे सुबिदा लानानै जिरायनायनि केपासिटि खालामनि लोगोफोर। जिरायबायमोन आं जिरायनायाथ', ओमफ्राय दा कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर दसे। मोदोमबो मावो माथो नै, होद जानाय नङालै सुइथिबो बिदि जिरायलाबाय जानाय नङा, गोलैजानो गिनांगौ। एथथ' गोजौ दंफां। ओमफ्राय सायदुंबो गोसा, दंफाङाबो बिलाइ गैया, साया गैथ'वा। दा थेवबो गाखोबाय आरो। ओमफ्राय माबोरै दंलायो लोगोफोर कमेन्ट खालामदो दे। 20-25 मिनिटसो थागोन आरो लाइभआवहाय, ओमफ्राय लाइभखौ दोनथ'नोसै आरो। ना मोजां थाङाखै नामाथाय पिकसारासो थाबथाला बायदों ना मादोंथाय, भिडिअ'नि कुवालिटियासो मा जाखो, बेबायदि आरोखि। ओमफ्राय खबर सबर मोजांखादा ने लोगोफोर? दिङा ब्लक मिनिबायसो माथो। औलै दंफां गोजौआवसो दङ आङो, मानो होनबा गाहायावहाय टावारा नाङा। दा बेखायनो आङो दंफां गोजौआवसो गाखोनानै दं। ओमफ्राय दंफां गोजौआव गाखोयोब्ला बेस्थ' ना? बेस्थ' दे अरजाया। थेवबो थेंकिउ आंनि लाइफआवहाय दसे जयेन जाफिननायनि थाखाय आरोना, दिङा ब्लक। गोजोननाय थाबाय। लागाव नेट प्रब्लेम जाबाय आदा। जाखागोन। नेट प्रब्लेम जाखागोन, बेखायनो आरोना। ओमफ्राय आं बिनि थाखायनो आं दंफां गोजौआवसो दंखायो गाखोनानै। होद ह नेट प्रब्लेमखा फुरा, बेनि थाखायनो आं दंफां गोजौआव गाखोनानै दङ नोंथांमोनजों दसे रायलायनो थाखायनो। ओमफ्राय दंफां गोजौआव गाखोयोब्ला एसे मोजां जाहाङो आरो। ओमफ्राय गाहायावथ' फुरा नांखाया आंना, टावारानो नांखाया गाहायाव। दा बिनि थाखायनो आं दंफां गोजौआवसो गाखोनानै दं। दाबा माबायदि जाखो, मोजां नुखोना नुदिया? एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरफिनलाय दिङा ब्लक। आंना दा लाइभ होनाया दंफां गोजौआवसो दं नालाय, गाहायावथ' नेट प्रब्लेम जायो, नेटआ मोजां नाङा। ओमफ्राय दा दंफां गोजौआव गाखोनानै आङो लाइभ होदों आरो। ओमफ्राय दा माबायदि जादों भिडिअ'नि कुवालिटिया एसे खोन्थाहरफिनलाय दिङा ब्लक। मोजां नुदोंना नुवाखै? एकदम दंफां गोजौआवसोथार आङो नै, नायनानै लाबाय गाहायाव आं हरनि दे केमेराखौ। नै नायदो नै, ओरैबायदि गोजौ गाखोबोदों आङो नै, गाहायाव सियार दङ। दा बेबायदि आरोखि ना, नै गोजौथार दंफाङा।
ओमफ्राय आं बे दंफांखौ ट्रि हाउस खालामगोन आरोना ट्रि हाउस खालामनानै नोंथांमोनजों लाइभ रायलायग्रा खालामगोन आं बेखौहाय ओमफ्राय दिङा ब्लक नुखायो आदा ए आसा दे नुखायोबाथ' मोजां आं एसे बेस्थ'ब्ला दे ब्रादार थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि ओमफ्राय नांला बावसा चेनेला मा होनदों नै बरिया होनदों नै बरिया माने नै आंना प्रब्लेमलै बिरादनो आं सानफ्रोमबो लाइभ होगौ मानो होनना बुङोब्ला आंना नेट गाहाय ओरैबायदि नेट नांखाया भिडिअ आपल'ड खालामनोबो आङो खैला मैला खाथियावसो थांनानै नांगौ जायो गेस अफिस खाथियावसो ओमफ्राय माबा जायोना आंना नेटानो प्रब्लेम जायो गिदिंबाय थायो बेयाव आपल'ड खालामनांगौब्ला 12 मिनिट 8 मिनिटनि भिडिअखौ 3 घन्टा 2 घन्टाखौ लानो नागिरो मा ओंखारथ'वा र' दसेबाव फिसाजोआ रायहरबायलै आंखौ नोंखौ मानसिफ्रा दा लरग'सो होनसिगोन होननानैहाय आरोना दंफां गोजौआव गाखोनानै माबा लाइभ होनायखौ आरोना बरिया आदा जाखायो ओमफ्राय लोगोफोर मारै दंलायो 30 मिनिटसो होखानायसै नामा आङो लाइभखौनो ना माब्रै होनो ओमफ्राय कमेन्ट फैयाला इन्ट्रेस्ट मोनालै लोगोफोर होद थाम्फैबो बेरेबो नोगोद दङ नै गोजौआवहाय मानो होनबा बे दंफाङाबो बिबार बारसिगोन नालाय मोदोमो ओरैबायदि सेन दं ओमफ्राय बेखौनो बिदै सोबो आरोना बे दंफाङा दे कमेन्ट खालामदो दे दाबफा दाबनो लोगोफोर दसे इन्ट्रेस्ट जानाय बायदि एकथा जासिगोन नै टाइमा एकथा जासिगोन बावला एकथा नै एकथा दा बिनि थाखायनो आरोना आङो दा जोंना दा रनजित खोथा अबाव थाङो मावलांनोसै आरोना बिथाङा दहाय आमगुरियाव फैबा बेरायनो थांनो बिदोंमोन दा माब्रै होनो नांला बावसा जायो लाइभ थाबाय था आसा नायनि दसेल' थासिगोन ब्रादार माने दिनैथ' रबिबारबो नङा होमबा मानसि बेस्थ' जाजोबो सोरबा सार्चआव थाङो मायो ओमफ्राय दा बेनि थाखायनो माबा आरोना एसे खम जायो मानसिफ्रा आंबो एसे भिडिअ इम्परटेन्टखौ लाबोथ'नाय जायाखैना मोजां भिडिअ लाबोथ'नाय जायाखै आङो ओमफ्राय लाबोगोन एसे उनावनो लाबोगोन आरोना मानो होनना बुङोब्ला आं एसे बेस्थ' जानानै दंथ'यो न'आवहाय माखासे एसे न'आव खामानि दङ बेफोरखौ मावस्रांनानैसो आङो फ्रि टाइम जाब्ला भिडिअखौ लाबोसिगोन आरोना ओमफ्राय भिडिअ'आथ' जिरायगासिनो जायो कन्टेन्टआ ओमफ्राय आं बानायथ'खानाय जाखायाखै ओमफ्राय मालायनि कन्ट्रभारसि कन्टेन्टफ्रावबो आं हाबनो बायो आरोना मानो होनना बुङोब्ला मालायनिखौ होनानैबो मा मोननो ना होग्राफ्रा होथों जेनेबा होग्राफ्रा होथों जेबो नङा ओमफ्राय आं निजेस' आंनो बायो आरो दा बेखायनो जोङो भिउखौल' नागिरनानैथ' जायाना गोबाङानो सोरबा बायदिया मा भिडिअ लाबोआखै होनहरो आरोना ओमफ्राय होबाथ' बुहुद भिउ जायो मानसिफ्राबो नायो ओमफ्राय मानो होनना बुङोब्ला आं बायो आरो बिदिखौहाय गावबा गावनि सायावहाय आरोखि ना बिनि थाखायनो आरो दा भिउखौल' नागिरनानैबो जायाना बिनि थाखायनो आरो आं निजेस्स' गावनो मेहनत खालामनानै गावनो खाथिनानै गावनो भिडिअ होनो गोसो जायो आरोना माबा मोनसे जानाय मानाय बेफोरखौ दिन्थिफुंनो गोसो जायो माबा मोनसे समाजनि अलखद खामानि मावनांगौ गोनांथि दंब्ला आं बेखौ मावगोन दा बेफोरबायदि आरोखि ना ससियेल मिडियाआव ओंखारबाय जेला जेनेबा सोरनिबा मोजां खामानिबो मावना होनो हानांगोन दा बेफोरखौसो जोङो नायनांगौ आरोना नङाब्ला जोंखौहाय रायजो राजाफ्रा मानो बे प्लेटफर्मसिम लाबोनो दा बेखायनो जोंखौ रायजो राजा अनसायनानै जुदि गोजौसिम थिखोहरदोंब्ला जोंबोथ' माबा मोनसे रायजोनि मोजां खामानि मावनानै दिन्थिफिननो हानांगोन ना दा बेसो आरोखि ना दा कमेन्ट खालामदो दे मारै दंलायो 25 मिनिट जासिगोन नै लाइभ होनाया दा बेनिखायनो लाइभखौबो दोनथ'नोसै बायदि मोनबाय आङो मानसिफ्राबो थांजोबखाबाय नालाय गोदानथ' फैफिनासै दा मोनायावबो दंफाङाव गाखोनानै बेयाव गाखोनानै लाइभ होगोन आङो र' आयु
बेवहाय माला ट्रि हाउस बानायनो हागोन आङो बानायनो हाब्लासो होसिगोन आङो आबि रुयि होनो मोजां ना आदा औ मोजां मोजां ब्रादार मोजां आबि रुयि दङ मोजाङैनो दङ ओमफ्राय नोंहालाय माबायदि दङ माब्रै दङ ब्रादार मोजां दा ने स' लोगोफोर मा खालामबावनो मानसियाबो थांजोब्बाय 12:44 जाबाय दा आङो लाइभखौबो बेयावनो दोनथ'नोसै दे बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय आङो दंफां गोजौआव गाखोनायाबो सोरबा सोरबाया गोदान गोदान फैदोंमोन नै दासो ओमफ्राय बिदिनो एसे होलांबाय थानोसै आङो लाइभखौ गाखोनानै दंफां गाखोनानैब्लाबो उफाय गैया आं लाइभबो रायज्लायनो गोसो जायो नोंथांमोनजोंहाय दा बिनि थाखायनो आरोना दा बयनिसिमबो गोजोन हरबाय ओमफ्राय जायफ्रा लाइभआव फैनानै थांबाय बिथांमोननि थाखायबो ओमफ्राय जायफ्रा उनावहाय लाइभआव हाबनानै नायगोन बिथांमोननि थाखायबो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय दिनै आं दंफां गोजौनिफ्राय नै नायनानै लादो अब्ला आं दिनैनि लाइभखौ बेयावनो दोनथ'नोसै दे बाय बाय थसै दे